आफाव बुराय खोरिया बुराय महिला बुराय थामजिसेथि बोसोरसालिया हामबाय होननानै बुंदों जे दिनै खावलायनाय लेखायावनो जि बिबान होदों बेखौ मोजाङैनो खालामनो हाबाय आरो बेबायदिनो जों नुबोदों जे थांनाय दिनफोरनिफ्राय लासै बाथौ गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं आरो मिजिंथिदों जे फैगौ 10 बोसोरसोआव बे बाथौनि सोमोन्दै सारा बुहुमाव मोजांथारैनो फोसावनो हागोन आरो बेबायदिनो बयबो बे धोरोमखौ नाजावगोन आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांनि फारसेनिफ्राय माबा मोनसे फोसावदों नामा बाथौ? आंनिफ्रायथ' आंथ' दा फोसावनो हानाय माबा गैया खिन्थु सम सफैथों जों मा हिसाबै खालामनो हायो जों नायगोन आरो जि हानाय समावथ' जोङो होबोबाय जा हायो बेनोसै। गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंनि कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्रायनो अर्थात 20, 21 आरो 22 खालाराव जों खुंफुंजोबगोन आरो बिनिनो मैयानिफ्राय जागायबाय आरो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि लेखायै गोसोखां खाम्फा बेखेवनाय बेबायदिनो खुगा लाइसि बेखेवनाय बे हाबाफारिया जोंना जानानै थांबाय आरो बेयाव जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो लोब फैदों आरो गाबोनहाय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि परमेश्वर ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजागोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन। बिनि थाखायनो बिथांमोननि बेसेन भरा बिबुंथि खोनासंनो थाखाय जोंनि गासै बाथौ सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ जोंनि बे सेसाबानि जथाइ बाथौ थानसालिनि फैलाव गबसाराव फैनानै गाजा गोमजायै नुजाफैना बाहागो लाफैनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गोसोखां खाम्फा गायसनदों बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनिसिम बड'सा चेनेलनिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। गिबियाव आं बेखौनो बुंनो सानगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जोंनि कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमनि 30थि खुंगा आरो नैथि जोंनि सेसाफानि जथाइ बाथौ थान्दै मेलजों लोब्बा लाखिनानै आंनि आफानि माने गोसोखां खाम्फा जि गायसनदों बे गायसननायाव लुफुंनो हादों बेखौ आं जोबोद गोजोनदों। मानो होनोब्ला आङो बेबायदि खाम्फाखौहाय आं दिनैसिम माने न'आव मोजां खाम्फा आंनि बिफा जोनोमगिरिनि थाखाय आं बानायनानै होनो हायाखैमोन। बेनिखायनो आं दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ आरो कुमारिघाटा बाथौ बियाब बाथौ गौथुमखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे गासै बाथौ धोरोमारिखौबो आङो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। मा बिहोमा दङ नोंथां? आंनि आफाया आं मिथिनायाव आरो बिथाङा सासे LP स्कुलनि मास्टारमोन। गिबियाव बियो बालाबारि अन्थाइबारियाव सेथि जयेन जादोंमोन। बिनि उनाव जोंनि नैबे सेसाफानि LP स्कुलावनो आफाया टिचार मावदों। बिनि उनाव लास्टाव मा होनो हेडमास्टार माबायाव मोनदोंमोन आरो दा रिटार्न मोनदोंमोन। आफानि डेट अफ बार्थआ जाहैबाय 10/09/1948 थैदोंमोन बियो 22/3/2016 दिनैहाय 22 जाबाय नामा बेबायदि जानांसिगौ आरो आफाया
मास्टारजों लोगोसे बिथाङा सासे मा होनो रमान्टिक आन्दलनाव माने ओंखारफानाय सासे सुबुंमोन आरो लोगोसे आंनि आफाया माने बर' साहित्य सभाजों गोबां माने खामानि मावोमोन गोबां माने खस्थ' खालामदोंमोन बे जाथिनि थाखाय आं बेखिनिखौनो बुंबाय बाथौ गौथुमाव मा बिहोमा दङ बाथौ बिहोमाव आफाया जोंनि नैबे सेसाफानि जथाय बाथौ गौथुमाव जेब्ला माने बाथौआरि धोरोमाव माने जोंनि मानसिफ्रा सांग्रां नङामोन बे सांग्रां खालामनायाव आफाया बिहोमा दं आरो लोगोसे जोंनि नैबे जिखिनि माने बाथौ लुफुंनाय जायगाखौ लानायाव आफानि बोसोन मथेयैनो बे माने बाथौनि जायगाखौ हाखौ थि खालामनाय जादों आरो जायनि थाखाय बाथौ गौथुमा सनमान दिनै बेफोरनि थाखायनो दिनै आंनि आफाया दिनै बिराद मोजां गोजौआव माने सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै आफानि नामाव दिनै गोसोखां खाम्फा गायसननानै बिथांखौ बिराद मानसिफ्रा दिनै सनमान होदों दा नैबे 2024 मायथाइनि गोदान बोसोर जानुवारि फैगासिनो 2025 मायथाइ दा बिनि गासैबो रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय आरो दिनैहाय जोङो कुमारकाटा बियाब बाथौ गौथुमा नैबे 20, 21, 22 डिसेम्बराव जोङो सेसापानियाव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लागासिनो दा बे हिसाबैनो मैया गिबि सानाव दौरि सावरायमेल बियो जानानै थांबाय आरो बे दौरि सावरायमेलनि गेजेरजों कुमारकाटा बियाबनि गासैबो दौरि दौसि आसारि गासैबो सावरायलायनानै जोङो बाथौ थान्दैनि नेम निति बायदियै जों गासैबो कुमारकाटा ओनसोलनि रायजोफोरा बा दुलाराय बाथौ गौथुमनि जेसेबांनाखि जोंनि बाथौ सिबियारिफोर दं बिथांमोना जोङो नैबे बाथौ थान्दैनि गेजेरजोंनो बा बाथौ थान्दैनि नेम नितिखौ लानानै सोलिलांगोन होननानै मैया डिसिसन लालायलायबाय दा बे जोंनि मोनसे खोब मोजां डिसिसन जादों आरो दिनैहाय जोङो बाराजा मोनसे बिसेम्बि बेखौ बेखेवबाय जोंनिनो तामुलपुरनि एक्स MLA इमानुएल मुसाहारि सारा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसेयैनो नैबे जोङो दिनैहाय दा लाइमोन आरो माइनावनि सावरायमेल दङ बेवहाय जोंनि तामुलपुरनि DC पंकज चक्रवर्ती बिथां सारा नुजाथि फैगोन आरो लोगोसे जोङो गाबोनहाय 22 खालाराव जोङो लिंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारखौ बिथाङाबो नुजाथि फैगोन होननानै खोथा होदों दा जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जोङो माबोरै सांग्रांथि लाबोनो हायो जों बिनि माखासे पलिसिफोरखौ बानायबाय थादों आरो बिदिनो लासै लासै जोङो कुमारकाटा ओनसोलनि बा सारा आसामनि बर'फोरखौ जायफोरा बाथौ सिबियारि बिथांमोनखौ जोङो खौसेथियै जोङो एखे धोरोमनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जोङो बाथौखौ सिबिलांनो थाखाय जोङो माखासे डिसिसन लाबाय थादों आरो बेबायदियैनो जोङो फैबाय थानाय समाव मावलांबाय थागोन होननानै जों आसा फारिदों बडि फर्मेसन बिदि जाया जोङो बाथौनि नेम हिसाबै जा बोसोरथाम दङ दा थांनाय बोसोरावसो कनफारेन्स जादों एबार कनभेनसन आरो फैगोन बोसोरावबो कनभेनसन जागोन आरो बिनि नेक्स्टआवसो कनफारेन्स जागोन